थुक्राझाराव Bbcनि 97थि बोसोरारि जथुम्मा दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों खुंदों। बे जथुम्माया फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जाफुंसार महर मोनथों बिनि थाखाय आङो अबंलावरनि खाथियाव आरज गाबदों। बोसोरफ्रामबो बेवहाय जथुम्मा खुंनानै माखासे मोजां बाथ्राफोरखौ सावरायनानै बे ओनसोलनि जोंनि गासैबो माहारिनि जिखिनि जोंहा सुबुं दङ बे गासैखौबो सांग्रां खालामनाय मोनसे गोथार आरो मोजां लामाजों दावगालांनायनि थाखाय माखासे बोसोनफोरखौ होनाय जायो। आङो नैबे बोसोराव गिबि खेब बेवहाय बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय समाव बेवहाय बाहागो लानो नाजागोन। बिथांमोननि जि मोनसे गोजामथार बे केम्पास बे चार्च एन्ड केम्पास बेखौ बिथांमोना जोबोद मोजाङैनो डिसिप्लिनैनो मेनटेन खालामनानै लाखिदों आरो बियो मोनसे जारिमिनारि जानानै दङ। फैबाय थानाय समाव बेखौ डेभेलप खालामनो थाखाय बिथांमोना माखासे प्रप'जेल होदों आरो बेखौ जों लासैनो डेभेलप खालामनायनि थाखाय हाबाफारिखौ लागोन। आं मिजिंथिदों जे बे सानथामनि हाबाफारियाव मेनलि जोंहा जाखांबोनाय लाइमोनफोर फरायसाफोर बिथांमोनखौ माखासे बोसोन होगोन आं बेखौ मिजिंथिदों। दिनै बुंनाय जादों बेवहाय मोनसे अडिट'रियामनि थाखाय 1.45 करोड़नि गोनांथि जागोन होननानै बेखौ जों फेस मेनाराव होनानै बेखौ लुफुंनानै होनाय जागोन। क'क्राझार नोगोरनि R&B लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।